96आव आंबो फैदोंरा 30 बोसोर 30 बोसोर जाबाय ने 30 बोसोर लावथाया सेवो बिदियानो मोजांखा मोजाङालाय मानसि एसे खम बिदियानो मोजां बेखौनो माबादों नै बे आदैमोनावहाय फैदों जों दुमब्रुआवहाय ओमफ्राय बिराद मोजां बेवहाय थानोहाय नै जा मोजां न'आबो लुबाय आरो ससे सांग्रा ससे ओमफ्राय आदैया उन्दुगासिनो दंमोन आदैया आदै माब्रै खबर सबर मोजां दा नोंखौ होनदों आदै ओमफ्राय दा नै आदैनि खुथियावनो दंफैयो जोङो दुमब्रुआवहाय ओमफ्राय आदैनियाबो बिराद मोजां आरोखि ना नै न'आबो जा मोजां स्टाइल स्टेन्डार्ड ओरैबायदि मोजां न' सांग्रा लुबाय ओमफ्राय दा बिनि ना जों लोगोफोर नै एकदमबारे लाव सानिया ओरैबायदि मोजांखाना नै ओरैबो लाव लावजोंनो बागान आरोखि नै ओरैबायदि थायखायो नै आरो डेन्जारसिनमोन दाखाल आदै भिडिअ मा खालामलायनो बांगाला थाइसे दङा है थाइसेल' हर थाइसेयानो थायो ओरैबायदि नै अयथासार थायखादोंमोन नै लाव बागानल' दा ओरैहाय नै आंनि बुरैया थाइसे लांसिगोन बेखौहाय थिगखा थायखादोंमोन नामा आदै हाब ओमफ्राय बेसेबांथो मोनो जेनेबा बेखौहाय फानला बेसेबां मोननाय मादै 25 थाखानि हैखायो 25 थाखा ने आस्सा नै बेखौ 25 थाखा मोनगौमोन आरोखि ना नै बेयो बिराद गिदिर ओमफ्राय ओंखार गोदानावथ' बेखौ 40-50 थाखा फानदों बेखौ ओंखार गोदानावहाय आं लायाखसै आंथ' फाना जाहैबाय दा बेफारिनो ओरैनो ज' हरबाय खानानै ने गावसोर खाना लांफैखायो नै लाबाय दाने बुरैया नै बे आदै ओमफ्राय बेवहायनो थायो आदैया नै ओमफ्राय बिराद गोबां दङ नै ओरैहाय ओमफ्राय दा आदै माने मोसौआ माबैसे दं दायो दा माबाया गासैजों 50थासिम दङ गोरलै गिदिर ने ओमफ्राय लावखारफोर गुमहैयो नामा गुमहैयो जों फोथाराव दङ फोथारावहाय ने ओमफ्राय नै बैजोंहाय अइल पाम माबा गायदोंमोन माबायदि जाखोथाय हाग्रासो जाबायदां बैजोंहाय गायदों आरोखि मा होनो बे खिजुर बिफां बायदि अइल पाम ना मा होनो बिराद दाम आरोखि ना ओमफ्राय दाउ अमा बोरमा अमा फिसिनोहाय बिराद मोजां आरोखि बे खुथिया ओमफ्राय आदै माने बे हायाखौ बायना लाफैदोंमोन नामा गोदो आं बे माबा सावथाल होनाय बे माबा 96आव आंबो फैदोंरा थारमाने आं ओजों थायोमोन दा बुहुल खर'आव होजोंहायसो ने नै मादैयाबो नै लावजों ना हरबावबाय नै नोङो अननानै दे ओमफ्राय दा आदै नोङो बेवहाय थानानै बोसोरबैसे जाखो 30 बोसोर जाबाय ने आस्सा दे गोजोननाय थाबाय आदैमोननिसिम दे